जोंहा दा फाइनेला 5 अक्ट'बर खालि जागोन आरो आसा खालामो रायजो राजाफोरा 5 अक्ट'बर खालि जोंनाव जायख्लं क्लाबनि बे ग्राउन्डआव दखिनकुसि एमइ स्कुल प्लेग्राउन्डआव गासिबो नुजाफैयो आरो जोंखौ हेफाजाब होफैयो लोगोसेनो गेलेगिरि बिथांमोनखौबो जाहाथे थुलुंगा होफैयो। गोजोननाय थाबाय। उन्दै लाइमोनफोरा ओरैबायदि जानांगोन सासे फरायसा एबा फरायसुलिया ओरैबायदि जानांगोन सासे इन्डियान आर्मि बायदि जानांगोन। आं बारा आदा जेम्स मुसाहारि बिथांखौ दा बेनिखायनो जोंनि जायख्लं क्लाबनिफ्राय गिबियावनो आदा जेम्स मुसाहारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानो थाखाय आं जायख्लं क्लाबनि जानानै आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नै आरो आमार माजर এতিয়া उपस्थित सार एसआई of SSP दिगंत गगৈ एक কোম্পানি কমান্ডার আমগুৰি তেখেতক আমাৰ জাইক্লং ক্লাবৰ পৰা এখন আৰনাইৰে সম্বৰ্ধনা কৰিলো। আমাৰ গ্ৰাউণ্ডলৈ আহি আমাৰ মাজৰ প্লেয়াৰসকলক উৎসাহ দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিলো। जोंना टुर्नामेन्टखौ जागायनायनि सिगांनो जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय आलासि सार दिगंत गगৈ बिथांखौ गावनि फंनैसो बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। धन्यवाद जायख्लं क्लाब आमफ्राय सम्पादक आरो सेक्रेटारि बिख्राम बराखौ আপোনালোকৰ সদনত যি ফুটবল প্ৰতিযোগিতা আৰম্ভ কৰি আজি ৭টা সেমিফাইনেল আৰম্ভ হৈছে। বিশেষভাৱে প্লেয়াৰ্ছ সকল এটা অনুৰোধ থাকিব যি নেকি গেমছত ৰেফ আছে ৰেফৰ ওপৰত যাতে আনডিচিপ্লিন কাম নকৰে। ৰেফ ডিচিশ্যন ইজ এ solid decision. Therefore, I hope you everybody players best of luck and God bless you. Thank you. Terima kasih. Ada semua alasan saya berikan beberapa istilah untuk cikgu laksana seni pendidikan departemen dengan kepada guru sahaja. गोजोन मोनाबिलिनि गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। आं दा गेलेग्रा बिफानफोरखौ बुङा साराना बुंखाबाय गासैबो बिसोर प्लेयार गोजाखा माबायदि गेलेनांगौ मिथिखागौ। बेजों लोगोसे जोंनि सुबुंबादानि दखिनकुसि गामिनि जायफोर बिथांमोना जायफोर गामिनि आदामोन बा फंबायमोन बिथांमोना दि बे जायगायाव बेफोरबायदि मोनायाव खेला होदों जोबोर बाख्नायजाथाव। आं बेखौनो बुंगोन जोंनि बेफोरबायदि हाजो सेरनि गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो उन्दै खेला ल'नायबो जानाय नङा। जोंबो प्रेक्टिस खालामनांगोन खेला गेलेनांगोन आरो जोंनि उन्दै लाइमोनफोरा ओरैबायदि जानांगोन सासे फरायसा एबा फरायसुलिया ओरैबायदि जानांगोन सासे इन्डियान आर्मि बायदि जानांगोन। आं बारा बुंला सासे इन्डियान आर्मिया माबायदि सासे गोख्रों फरायसा एबा फरायसुलि बा गावनि सिमांसिम सौहैनो थाखाय फरायसा फरायसुलिफोरा इन्डियान आर्मि बायदि जानो हानांगोन आरो सासे मोजां स्पर्ट्समेन जानोब्लाबो सासे इन्डियान आर्मि बायदि जानो हानांगोन। अब्लानिया
लाइफआव साक्सेस जागोन आं बेखौनो जोबोर मोजां मोनदों जोंनि बेफोरबायदि हाजो सेराव दिनै दक्षिण खुसि गामिनि रायजो राजाफोरा बेफोरबायदि खेला लाबोनानै बेफोरबायदि रायजोफोरनो खेला दिन्थिफुं होनो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि आरो बेफोरबायदिनो जोंनि लाइमोन उन्दै फंबाय बिनानावमोनाबो फरायनायजों लोगोसे खेलाखौ गोसो होनानै साफा साफा स्पर्ट्समेन जानो आरो मोजां फरायनानै गोजौ थाखोसिम मोनहैनानै मोजां खामानि मावनो हानाय जेरै सारमोना एसएसबीनि अफिसार जोंनि जायगानिफ्रायबो बेफोरबायदि अफिसार जानो नाजानांगोन जोबनायाव आं बेखौनो बुंनानै दोनथ'नोसै गोजोन्थों। खुलुमबाय मोनाबिलिनि गासैनिसिमबो बेवहाय नुजाथिफैनो हानाय फुटबल नायगिरि लोगोसेनो गेलेगिरि आरो लोगोसेनो आदा आलासिनिसिम मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जोंहा दिनै सुबनखाता दक्षिण खुसि गामियाव मोनायाव फार्स्ट सुपार नाइट प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्टआ थामथि आरो ब्रैथि क्वार्टार फाइनाल मेट्च दिनै दा सोलिगासिनो थानाय मेट्चआ जोंहा बे क्वार्टार फाइनाल मेट्चसिम बायदि बायदि टीमफोरा देरहाबोनानै जि दिनै गेलेफैनो मोन्दों बेनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि जायख्लं क्लाबनि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावहरग्रोबाय। जोंहा दिनै जायख्लं क्लाबनि बानजायनायाव सुबनखाता एबा जोंनि ओरै साहानि ओनसोलफ्राव जों गिबिसिन खोनानो आरो बुंनो हायो मानो होनबा जोंहा मोनायाव गेम बिदि जाफैनायखौ जों नुवाखैमोन। माने जायो गेमा दिनाव जायो खिन्थु नाइट गेम बिदि जों नुफेराखैमोन बेनिखायनो जोङो सेंग्राफ्रा थुलुंगाखांनानै खाथिनि सारमोन आदामोन जोंनि सोमोन्दोआव गिदिर जानायफोरनाव जोङो रायज्लायनानै डनेसननि हेफाजाब लानाय लोगोसेयैनो जोङो गाव गावनो जा एसे हायो एसे एनै खांनानै जोङो दिनै फार्स्ट सुपार नाइट प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्टखौ सुबनखाता दक्षिण खुसि गामियाव लाबोनो थाखाय एबा रायजोफोरनो दिन्थिफैनो थाखाय जोङो थुलुंगाखांदों एबा जोङो मेट्चखौ देखायनो हादों। बेयावनो दिनै जोङो दिनैनि थामथि आरो ब्रैथि क्वार्टार फाइनाल मेट्चआव जोङो गाहाय आलासि एबा मेट्चखौ बेखेवनो बा मेट्चखौ नायनो थाखाय जोङो आलासि महरै आदा जेम्स मुसाहारिखौ लेंना लाबोदोंमोन आरो लोगोसेनो जोंहा एसएसबीनि साब इन्सपेक्टर सारबो फैदोंमोन बिथाङा दा समनि आंखालाव थाबाय थानो हायासै थांबाय दा बेनि थाखायनो आदा जेम्ससिम जोंनि जायख्लं क्लाबनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय जाहाथे बिथाङा जोंनि क्लाबाव फैनानै जोंखौ थुलुंगा होफैबाय जोंनि प्लेयार गेलेगिरि बिथांमोनखौ जा एसे हायो मटिभेट खालामफैबाय दा बेनि थाखायनो आं आदा जेम्सखौ रोजा रोजा जायख्लं क्लाबनि जानानै साबायखर बावदों गोजोन्थों। जोंहा दा थामथि आरो ब्रैथि क्वार्टार फाइनाल मेट्चआ जागासिनो एबा दिनै जोबगोन आरो गाबोनो बोथोर आरो बायदि रायजो राजाफोरनि सापर्ट मोनोब्ला जोङो फार्स्ट सेमिफाइनाल सेकेन्ड सेमिफाइनाल सानसेयावनो जोङो सेमिफाइनाल मेट्चखिनिखौ फोजोबनो सानदों आरो लोगो लोगोनो बेक टु बेक जोङो फाइनाल मेट्चखौबो 5 अक्ट'बरनि गेजेराव जों फोजोबनो सानदों। दा फाइनाला 5 अक्ट'बर खालि जागोन आरो आसा खालामो रायजो राजाफ्रा 5 अक्ट'बर खालि जोंनाव जायख्लं क्लाबनि बे ग्राउन्डआव दक्षिण खुसि एम इ स्कुल प्लेग्राउन्डआव गासिबो नुजाफैयो आरो जोंखौ हेफाजाब होफैयो लोगोसेनो गेलेगिरि बिथांमोनखौबो जाहाथे थुलुंगा होफैयो गोजोननाय थाबाय।